हेलौ लोगोफोर नै फैलायबाय इन्डिया आरो इंलेन्ड टेस्ट मेच 15 तारिखनिफ्राय स्टार्ट गाबोननिफ्राय 9:30 फुङाव नायलांदो एकदमबारे पिचआ जाहैबाय एकदम बेटिं पिच गोसोबायदि बुनो हागोन माने बुग्राखौ माने सायख'नानै लाबानो देरहानायनि चान्स दं नायनोसै प्लेइं 11 खौ नायनोसै इयावहाय टटेल मेच जाहैबाय खेननै नायदो खननै जाबाय बांसिन हाइस्ट स्कर बुनायानो जाहैबाय 649 बुबाय 9 जन उइकेटआव ओमफ्राय सबसे लस जानो जाहैबाय 181 10 जन थैदैयाव नायनो हागोन फार्स्ट इनिंआव जाहैबाय 553 सेकेन्ड थार्ड फर गाबोननि खेला बिराद मोजां जागोन इन्डियानिफ्राय नायलांदो गेलेग्राफोरखौ नै सोर गेलेगोन सोर गेलेया फारि होखानाय दं नै नायलांबानो जाबाय ओमफ्राय दानिया नायनोसै इंलेन्डनि गेलेग्राफोरखौ नै इंलेन्डनिया दङ फारियै दानिया प्लेयारफोरखौ लानोसै आंथ' लाबाय नै जायसवालखौ लाखागोन आंखौ लाबाय सुमान गिल लानोसै सानै जाबाय नैखौ लाबाय रवि आश्विनखौ लाबाय हार्षद पटेल लानोसै कुलदीपखौ लानोसै जासप्रीत बुमराहखौ लानोसै जाबाय दानिया फैबाय इंलेन्डनि खिलाड़िफोरखौ नैखौ लाबाय आं इखौ लाबाय नैबे मेन इम्पर्टेन्ट दै नैबे बेस्ट गेलेखायो बेखौ लाबानो जाबाय नोंसोरो नैबे मेन फैबाय नै सानैखौ लाबानो जाबाय ओमफ्राय बास ओडिआइसो ना वान डेसो एकदम टेस्ट मेचसो गोसोबायदि नैखौ लाबाय बेनि उनाव नै बलार बरिया नैबेबो जाबाय नैबेखौ माने लाबानो जाबाय ओमफ्राय नैबेबो मोजाङै गेलेयो बलार बरिया माने जुवानखा बेयो बलारा फैदो आंनि टिमा दायो बर्थमान जुदि इन्डियाया बुगोरोब्ला नै केप्टेना नै लाबाय आं सेकेन्ड टिमनिया नै बेखौ लाबाय आं बास नै बिसोर सानैया केप्टेन नायदो ओमफ्राय आरो मोनसे टिमानो केप्टेन वाइस केप्टेन नैबे अलराउन्डारनिफ्राय लाबाय आरो होमबालाय माथो गोबाव खालामनो नोंथांमोनाबो गेलेदो एबार खेलखौ खेनसे खिथाफिनसै आङो सोरखौ लादोंमोन नायलांफिनदो फार्स्टआवनो लादों आङो नै बेखौ फार्स्टआव पिक खालामखादों नैखौ पिक खालामदों बेनि उनावहाय नैखौ पिक खालामदों बेखौ पिक खालामदों नैखौ पिक खालामदों बेखौ पिक खालामदों मेनखौ नैखौ पिक खालामदों नैखौ पिक खालामदों बेखौ नैबेखौ बेखौ नै नायदो एबाराव केप्टेन नायदो नै नायबानो जाबाय नै आधा घन्टा सिगाङाव नायफिनबानो जाबाय लाइनाबो जायो खेलाया नोंथांमोनाबो गेलेदो ड्रीम 11 खौ नोंथांमोना बिन्दास गेलेनो हागोन बिदिनो ड्रीम 11 फेक नङा गेलेबानो जाबाय गाबोननि खेल बियो नायबानो जाबाय होमबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय